Cultural affinity between Bodos and Nepalese in the context of BTAD. बहुत बहुत धन्यवाद मैडम साबायखर
आङो बयनिसिम नोंथांमोन गेदेमा नोंथांमोनसिम गासैनिसिम खुलुमनायसिम नेवनायखौ जासिनानै आंनि जा मेथाइ खननाय बेखौ फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ फंबाय से अर्गानाइज जाबाय थ' दिनै जोङो सोलोंगोन कि फुं बेलासे ओमफ्राय मोनाबिलि ओमफ्राय मोनाखौ मा होननानै बुङो सानथालियाव थ' फुंखौनो बुंगोन सेता ओमफ्राय सानजौफु बा बेलासिखौ बुंगोन तिकिन ओमफ्राय मोनाबिलिखौ बुंगोन अयु ओमफ्राय मोनाखौ बुंगोन निन्दो बेनिखायनो जुदि फुंबिलिनि अननायखौ जुदि जासिहरोबा सेता जहार सानजौफुनिखौ तिकिन जहार ओमफ्राय मोनाबिलिनिखौ अयुब जहार ओमफ्राय मोनानिखौ निन्दो जहार थ' बेनोसै टाटा थिगानो ना अके हेल' सानजौफुनि गाहाम हामलायनाय अननाय आरो सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय थ' गिबियावनो आफा इसोरखौ हामबाय होनो दिनैनि बे फारिलाइखौ दैदेनलांनाय मानगोनां मानिजाथाव स्पिकार सार बेजों लोगोसे मासियाव जिरायफैनाय बयबो डिगनिटारिस बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय ओमफ्राय बिनि उनावनो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो सिंनिफ्राय बयखौबो अननायखौ जासिहरबाय जाबाय जादो जेरै नोंथांमोना आंखौ बे भिडिअनि थाखायनो नोंथांमोना आंखौ सिनाय मोनो थ' बे भिडिअनि बायदियैनो एसे रायलायलांसै थ' गिबियावनो बारा माने मिथिखायो कि बेबायदि लेक्सारफोराव बयबो मोजांखौनो मोनथारा बेनिखायनो मानसिफोराबो बेबायदिनो खम जालांबाय थ' आंबो जेब्लानोखि बेबायदि आंबो दंमोन थ' आंबो बेबायदि खोनासंनो माने एखेबारे बाथारोमोन खिन्थु माथो बुंबावनो थ' आंनि मुङानो जादों बड'लेण्ड हेमब्रमाथ' मोनसे पेजनि नाम आंनि मुङानो जादों गुलाबसन हेमब्रम थ' सिगांनिफ्रायनो आङो सानोमोन कि मोनसे पेज खुलिनानै आङो बर' रावजों एसे रायलायगोन होननानै नाथाय आङो सानोमोन कि आंनि मानसिफ्रा मा सानगोनलै होननानै थ' सानसेखालि आं बेबायदिनो अरुणाचल थांबाय हारसिं थांबाय बिराद बरियाहैनो गिदिंबाय ओमफ्राय आङो सानदोंमोन सेरगावआव लायनो बिराद आपेल नुयो होननानै थांबाय खिन्थु आपेलानो गैलेसो जाबाय आपेलानो गैला सिजोनानो जोब्बाय ओमफ्राय बे आपेल थाइसेखौनो माथो आरो दुखु नांथाव बेखौनो रेकर्ड खालायनो गोनां जाबाय ओमफ्राय बेखौनो आङो बर'आवबो मोनसे रेकर्ड खालायदोंमोन ओमफ्राय बेखौ फेसबुकाव हगारनायखाय ओमफ्राय नोंथांमोना जोबोद सापर्ट खालायनायखाय आङो आरोबाव साबायखर होबावगोन थ' आङो बे बर' रावखौ आङो स्कुलावनो सोलोंदोंमोन उदालगुरिनि जिल्लानि सिङाव थानाय डायमन्ड इंलिश स्कुलाव थ' बेयावनो आङो 12 बोसोर नार्सारिनिफ्राय क्लास 10 सिम थादों थ' बेयावनो आङो सोलोंदों ओमफ्राय नोंथांमोना मिथियो बांसिन उदालगुरियाव एसे सानजारि नालाय थ' बेयावनो आङो सानजारि सोलोंग्रोदोंमोन बे सानजारियानो आंनि गुदि होननानै बुंजायो आरो थ' बेनिखायनो आङो जेब्ला माने उदालगुरिनिफ्राय आङो तेजपुर थांदोंमोन तेजपुराव सासे लोगो मोनो जनायनि थ' बे आंखौ बुङोमोन बिराद एदावोमोन आरो मा हायनाय मा जानायलै बेलाय आङो बुङोमोन ओइ बेयाव हायलाय होनना बुङोबा मा हायलायसि बेलाय बिराद आंखौ जावोमोन आरो बियो ओमफ्राय बेनो आंखौ बिराद फोरोंबाय एसे बिनि उनाव माने हाई सेकेन्डारि ग्रेजुवेसनखौ तेजपुराव फरायनायनि उनाव आङो क'क्राझार थांबाय ओमफ्राय क'क्राझाराव एसे बेयावबो माने रायलायनाया बेयावबो एसे मडिफाइ जाबाय आरो ना थ' दायो आंना बर' रायलायनाया दायो एसे मिक्सचारसो आरो ना उदालगुरिनिजों रायलायबा उदालगुरिनि बायदि माने आंबो खायफा बुस्थुफोरखौ बिराद मोजां मोनो आङो दोङोखौबा हले बिराद मोजां मोनो आरो गोथाव मोनलायलायो अमा बेदर बायदि ओमफ्राय बेनिखायनो आङो क'क्राझाराव थांबा क'क्राझार बायदि रायलायसै आरो बेबायदि थ' आङो एसे गावनि कन्ट्रिबिउसन बोरै जाया बर' रावखौ सोलोंनानै थ' बेखौनो आं बुंनो नाजायो आङो क'क्राझारावबो 4 बोसोरसो आङो आर'नाइ कलेजाव फोरोंदोंमोन थ' बेयाव मा जादोंमोन बांसिन स्टुडेन्टसानो बर' मिडियामनिफ्राय फैनाय थ' बर' मिडियाम जिथिया ग्रेजुवेसनाव इंलिसाव जायो नालाय थ' बिराद माने खोथाफोर बेबायदि दं कि बिसोरो माने बुजिनो मोना थ' बांसिनानो माने मालाबाथ' बेबायदिनो जायो बबे मोनसे सेमिस्टाराव गासैबो बर' मिडियामनिफ्राय फैनाय थ' बेयावनो मा इंलिसजों फोरोंनाय लोगोसे बड'आवनो बिराद मोजाङैनो दानस्लायनानै
खोन्थायोमोन थ' दाबो बे स्टुडेन्टसफोरा आंखौ फन खालायनानै सोंहरो सार बोरै दं बोरै गैया होननानै दाबो बेनो बिराद मोजां सोमोन्दो दं ओमफ्राय बेजों लोगोसेबो दायो आङो मावगासिनो मोनसे स्कुलाव थ' बे स्कुलावबो जिथिया बड' पिरियडा मालाबा जेनेबा मेडाम सारमोन जुदि एबसेन्ट जायोबा बे बड' क्लासाव थाङो आंबो गथ'फोरखौ बिराद मोजां मोनो नालाय थ' बेयाव थांनानै मा खालामो बे गथ'फोरखौ आंबो दा बर'आव रायलायनांगोन ना दा हिन्दीफोराव रायलायबा इंलिसफोराव रायलायबाथ' बिसोरो बुजि मोननाय नङा थ' बेफोरखौ आङो बिसोरखौ मा होननानै फोरोङो बोरै थाबायनांगौ बेफोरखौ आरो नङाबा बांसिन स्टुडेन्टसफोरानो बोरै थाबायो मिथिबायना स्कुलाव थांबा चिक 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 एखेबारे थ' बेखौ आङो आंनि स्कुलावनो सोलोंनाय नालाय थ' बेखौनो आङो स्टुडेन्टसफोरखौ बेफोरखौ फोरोंगासिनो ओमफ्राय बांसिन माथो बुंबावनो ओमफ्राय जोबनायावनो बे बर' थुनलाइ आफादनि बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आङो समायथाव नङि मानसिबाबो आंखौ बेयाव लिंहरनायखाय आङो रोजा रोजा साबायखर बावो ओमफ्राय नोंथां बयखौबो जायहा गोजानाव दं जायहा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि ओमफ्राय जेरावनोखि थाया मानो जायफोरा अरायबो सापर्ट होगासिनो बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो बेजोंनो आंनि बे सुंल' बिबुंथिखौ बेयावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै सुंद' सल' बिजाब लक्ष्मण चन्द्र कछारी दाया सोरनि फामे नार्जि ग्रीन भिले खान्दा बर' आइनि आखाइनि देनाय बानलु बाथोन मावसुंग्रा बसुमतारी पेटें फेरेंगा मुगानि सुंद' सल' बिजाब बेखौ लिरदोंमोन शिब प्रसाद काक्लारि बोहैलु मुस्रि खन्थाइ बिजाब बिपिन चन्द्र ब्रह्म हरबिलिनि खन्थाइ बेखौथ' दहाय खोन्थाखाबायना फिरस बसुमतारी आबैनि हासुं खुदियानि सल' जयश्री बसुमतारी दोरबि अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 6 दानारि खौरां लाइसि बियो बेखौ सुजुदोंमोन इयुनसा बर' अनथोब खन्थाइ बिजाब लिरगिरि रांसार ब्रह्म राजथावनि लाइसि दिल्ली NCR बर' थुनलाइ आफाद अख्रां गंसे होनायनि बाथ्रामोन नोंनो खन्थाइ बिजाब रितामणि बर' हारिमु आरो बर' आइजोनि नखर बेंनाय डाबल जाबाय नामा बेयो डाबल जाबायलै डाबल जादों आच्छा नोजोरगासे रायथाइ जयश्री बर' खन्थाइ बिजाब अदालगुरि बर' थुनलाइ आफादनि खन्थाइ बिजाब मोनसे दङ आबुं फावथाय माला डक्टर मंगल सिंह हाज'वारि सारनि बियो आरज खन्थाइ मेथाइ लिनि बसुमतारी मिथिंगानि फाव बिरन कुमार बसुमतारी बिदिन्थानि सायखं सुकुमनि नार्जारी खामग्लिनाय गोरबो खन्थाइ बिजाब समर सिंह बसुमतारीनि कबिता फुथि खन्थाइ बिजाब हेमलता देवीनि बर' थुनलाइ आरो हारिमु बे जाबाय रायथाइ दैथिन बर'नि गारबोनाय फैसालिनि सोरां कमल कुमार बसुमतारीनि डिमाकुसिनि जारिमिन खगेन बसुमतारीनि अनजालु आफा सल'मा बिजाब बियो रंजालि बसुमतारीनि जोब्बाय गोलैयो मोनसे गोदान मुलुग नांगौ खन्थाइ बिजाब हादाबसा बर'नि समनि दाबि जौस्रां बर'नि सायख'जानाय रायथाइ हरिचरन बर' मरिगाव जिल्लानि बर'फोर काशिराम बाग्लारि जाराफाग्ला थेन्थामालि हांख्राय उजिरनि बर' ट्रायलेट खन्थाइ बिजाब गबर सिंह बसुमतारी
गुफुर मिनिनाय सुंद' सल' पुरन ब्रह्म बिथांनि अनजालि मोसाफाख्रि पंकज बाग्लारि नैबे आरो गांसे दंबावो उनथाराव फैनाय बे बिजाबनि मुङानो जाबाय देंखो बिथुन हारिमु आफादनि बियो 64थि बोसोरसालिया जथुम्मा दंबावो नामा गैलाना बेबादिनो गोबांथार बिजाब खमैबो गां 80 बिजाब दिनैनि बे समावहाय जोंहा बेखेवजानाय जाबाय आंनि दिनैहाय बेखेवजानाय बिजाबफोरनि जे फारिलाइ बिजाबनि मुं फारिलाइ फरायथिनाय बेखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों दा समाव दाबो उननि हाबाफारिया दं आलासि सिनायथि होगोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां मुस्रि नीलकान्त गयारिया मानिजाथाव आफादगिरि मानिजाथाव गेदेमा आलासि नोंथांमोन जोंनि साइनासालियाव जिरायनाय गेदेमा रायजो राजा नोंथांमोन बे समाव जोंनि गेजेराव जों गोबां आलासि मोननो हादों खाफाल गोनां जोंनि गेजेराव दङ श्री थरेन बर' जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आं बिथांखौ बे समाव दान्दिसे सम गसंनानै सिनायथि होनो खावलायदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बानजाय आफादा बरायगोन जोंनि बे गासै हाबाफारिखौ बानजायनायाव गोख्रों बिफाव लानाय सासे मेंनो रोङै जोंनि जोहोलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा लोगोसे जोंनि बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि मुस्रि दावबायसा बर' बिथां आं बिथांखौबो दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो खावलायदों जोंनि गेजेराव दङ पद्मश्री आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार आं बिथांखौबो दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों आरो बिथांखौबो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बे समाव बरायदों जोंनि गेजेराव दङ सासे थुनलाइ मावथि मेंनो रोङै मुस्रि बिसेसर बसुमतारी बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि लेङाइ आफादगिरि बिथांखौबो बे समाव दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों जोंनि गेजेराव दङ मुस्रि बिद्यापति दाहाल जाय बिथाङा दिनैनि बिजाब बाथौनि सायाव लिरदों बिथाङा संस्कृतआव बिथाङानो जाहैबाय मुस्रि बिद्यापति दाहाल आं बिथांखौ बे समाव दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों बिद्यापति दाहाल साराव मयत अनुरोध जनायछु सारखौ अननानै बिथाङा आगोलाव ब्रह्म महाकाव्यम लिरखांबाय आरो दायो बाथौनि सायाव बिथाङा बाथौ महाकाव्यम बिथाङा लिरनानै जोंनो होदों जाय बिजाबा जोंनि गेजेराव गैया जायखौ बाथौनि सोमोन्दै गुबुनफ्रा मिथिया जेरै जायखौ संस्कृत पण्डित बिथांमोना मिथिया नाथाय दिनै बिथांनि लिरनायनि गेजेरजों जायफोरनिखि संस्कृत पण्डितफोर बिथांमोना मिथिसिगोन जे बाथौआ मा बिथांनिखौ बे समाव बिथांनिसिमबो साबायखर बावहरदों जोंनि गेजेराव दङ मुस्रि ऋतुराज बसुमतारी साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो साहित्यिक एवार्डी साहित्य पेन्सनार बिथांखौ आं खावलायदों दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय निमाहा बिदों आं बे समाव जोंहा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सारा दंबाय थायो आं बे समाव आफादगिरि सारखौबो दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों आरो बिथांखौबो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन जोंनि गेजेराव दङ डक्टर अनिल बर' सार आं बिथांखौ बे समाव दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायगोन बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव लेङाइ आफादगिरि मुस्रि प्रसान्त बर' बिथाङा जोंनि गेजेराव दङ आं बिथांखौबो बे समाव खावलायदों दसे सम गसंनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आरो बानजाय आफादनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय उननि हाबाफारिखौ मानिजाथाव आफादगिरि गेदेमानि गेजेरजों सामलायसिगोन गोजोन्थों माननि आलासि नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन
दाना दं दैमाकुसि बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय अदेबा दैमाकुसि बिसम्बिखौ एसे आगोल बेखेवखांबाय दा दं गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय आरो बेखेवनाय हाबाफारिखौ दैदेननो थाखाय आं थुनलाइ आफादनि दैमाकुसिखौ बेखेवखांबाय गुबुन गुबुन बिजाबबो बेखौ एनाउन्स खालामखाबाय आदसा दाना बे खेबाव दं जोंनि दैमाकुसि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानाय बेखेवगिरि हिसाबै बाहागो लानाय आसामनि माननीय केबिनेट मन्त्रि बिथां उफ्रागुरा ब्रह्म बिथाङा नुजाफैदों आरो बिथांखौ बेखेवगिरि महरै बिथांनि जा बिबुंथिखौ बुंनो थाखाय होनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोन्थों। बेनि उनाव रोजाबनाय नङाबा मोसानाय दं थियारि जानांगौ। बिथाङा दोंसे मेथाइ रोजाबगोन आं बिथांखौ साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायखानाय जाबाय। खुलुमबाय दिनैनि बे 64थि बर' थुनलाइ सानाव नुजाफैना खुलुमबाय दिनैनि 64थि बर' थुनलाइ सानाव नुजाफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे नुजाफैनो हानाय आरो बे मेलखौनो सामलायलांनाय मानगोनां मेलनि आफादगिरि आरो लोगोसे बे मेलखौनो बावैसो सिगां बेखेवलांनाय मानगोनां बिस्वजित दैमारि सार आसाम आयेन आफादनि स्पिकार सार आरो लोगोसे नुजाफैनो हानाय बे हाबाफारियावनो लेंहरजानाय गुबुन गुबुन जायगानि बिबुंथि लाखिनाय मानगोनां आलासि आरो सारमोन आं बाराखौ बुंनो साना आङो सुंदुङैनो बुंनानै फोजोबनो सानदों जे आंबो सासे बर' रावजोंनो फरायबोनाय गरखाफा नेपालि माहारिनि सुबुं जे आंनि सोलोंथाइखौ आं बर' रावजोंनो जुरिदों जे जोंनि न'आवबो परिबेसा बेबायदिनोमोन बर' रावनि अनगायै बेबायदिनो आंनि आफाया हाई स्कुलनि फोरोंगिरि बिथाङा हिन्दी फोरोंगिरिमोन आरो बिथाङा गासैबो गावनि फिसाफोरखौ इंराजि बा असमिया हिन्दी रावजों फोरोंदों बेनि गेजेराव आङो आफानि बोसोनखौ लायाखैमोन जे आङो बर' रावजोंनो फरायगोन होननानै आङो जुजिदोंमोन जेखि जाया आङो बर' रावखौनो मोजां मोनबाय आं बर' रावजोंनो फरायलांगोन आं
जिउआ जेखि जाया जागोन होननानै आंनि आफानि सिगाङाव डिसिसन होनायनि उनाव आफाया आंखौ दे नोंनि साननायजों नों फरायलांदो होननायाव आङो आंनि जे सोलोंथाइखौ जुरिबोदों आंबो सानाखैमोन जे दिनै फैयै फैयै बेसेबांबा गिदिर थुनलाइ आफादाव आं दिनै बिबुंथि होनो मोनगोन होननानै आं सानाखैमोन नाथाय बे गेदेमा थुनलाइ फोरबोआव आंखौ फंनैसो बिबुंथि लाखिहोनायनि थाखाय बे मेलनि बानजायगिरि आरो लोगोसे मानगोनां आफादगिरि गासैनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिबाय जे नोंथांमोना आंनि बिबुंथिया बेनो जे बिमानि राव जे बिमानि रावा नो गिबि राव आंनि जिउआव बिमानि राव गिबि राव हिसाबै बर' रावानो जानानै फैदोंमोन जे आरो बे बर' रावजोंनो आंनि सोलोंथाइखौ लालांदोंमोन आङो गुबुन रावनि अनगायै आरो लोगोसे बर' रावजोंनो आङो गोबां बर' जोंनि ओनसोलनि डिस्ट्रिक्टनि थुनलाइ आफादफ्राव गोबां खन्थाइ सुजुनाय आरो खन्थाइ आवरायनाय बायदि बिथिङाव आं बाहागो लानानै बान्थाबो मोननो हादोंमोन नाथाय समनि आंखालाव गोबां समाव आङो आंनि जिउआव एखुथाबो जानांदों आरो जे सोलोंथाइनि खेथ्रआव गोजान जायगायाव थांनाय समाव जेनेबा क्लासरुमाव आंल' गुबुन हारिनि आरो माखासेया जोंनि बर' छात्र हिसाबै गोबाङानो आंखौ सिनायनो गोब्राब बा बोरैबा जादोंमोन आरो नाथाय बिथांमोनजोंबो आङो मोजाङै रायलायदोंमोन आरो लोगोसे समजों लोगोसे बिथांमोनजोंबो गोबां लोगो हिसाबै आंनि सोलोंथाइ आयदाखौ सोरखिबोदोंमन आरो आंनि जिउआव सिमाङा दंमोन जे आङो बर' बिजोंनि फोरोंगिरि जागोन होननानैसो आङो सानदोंमोन नाथाय फोरोंगिरिनि अनगायै दिनै गुबुन एडमिनिस्ट्रेटिभ बिफानखौसो लानो गोनां जाबाय आरो लोगोसे गोबाङा बर' रावनि बागै हेव साननो हागौ नाथाय आंनि गोसोआव बेबायदि साननाय गैया आं जे रावजों फरायबोदोंमोन आंखौ फोरोंगिरि आं जेरै गुबुन रावारि बर' रावजों फरायनाय आंखौबो जाय दिनै बे मेलाव आलासि हिसाबै नुजाफैदों मानगोनां डक्टर इस्माइल हुसेन सार बिथाङाबो गुबुन रावारि नाथाय बर' रावनिनो फोरोंगिरि बिथांजोंनो आङो आंनि जोबथा पिजि डिग्रिखौ लानो मोनदोंमोन आङो जोबोद मोजाङै सोलोंनानै आंनि डिग्रिखौ लानानै आङो दिनै बे स्टेजसिम सौफैदों दा जेखि जाया आं गोबां जोंनि ओनसोलनि जायगाफ्राव बिबुंथि लाखिनांगौ जायो आङो बिबुंथिखौ लाखियो आरो गोबां समाव आङो गोबां गारजेनफोरनि खोथाखौ खोनानो मोनो जे बर' रावाव फोरोङा इंराजि रावाव फोरोंनाय बेबायदिनो जोंनि ओनसोलाव आं नुनो मोनबावदों दिनै गोबां बर' रावनि प्राइमारि स्कुलफ्रा दिनै बन्द जालांनो हमदों बा बैफोर स्कुलफ्रा बोखारजादों दा बेफोरबायदि जोंनि गारजेनफ्रा कनसियास नङा जे बर' बिमानि रावजों बा गावनि रावजोंनो सोलोंनानै गावनि गथ'खौ साबसिनै हामसिनै फोरोंसिननो हागोन होननाय बाथ्राखौ मोनथिया हयथ' सोरबा गारजेनफ्रा रांनि दाहाराव ग्लेमारेसनि दाहाराव दिनै गोजौ गोजौ बा इंराजि मिडियामाव सोलोंथाइ होनो सानदों नाथाय गोबांखौ जों जाफुङै नुदों दा बेनिखायनो आं खावलायो दिनै बर' रावाबो खम नंला बर' रावाबो दिनै भारत हादरनि 90 सिडुलाव थिसनजानाय मोनसे राव आरो बे रावजोंनो गोबां गिदिर गिदिर थुनलाइफ्रा सोरजि जाबाय आरो बे रावजोंनो दिनै साहित्य एकाडेमि बान्थाखौबो मोननो हाबाय दा दिनै इउनिभार्सिटि लेभेलाव बे रावखौ आयदाफारि हिसाबै फोरोंनाय जायो आरो बे रावखौ फरायनानैनो बावैसो सिगां जोङो मोनथिनो हादों जे
वर्ल्डआव टप 2 रेंकनि जे साइन्टिस्टनि बान्थाखौ मोननो हादों जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बिथाङाबो बर' रावजोंनो फरायनायमोन दा बेनिखायनो आं खावलायो गासैखौबो नोंथांमोनाबो नोंथांमोननि गथ'फोरखौ जाहाथे बर' रावजोंनो फोरोंनानै मोजां आरो गिदिर गोलाव खालामनो नाजायो मानोना सोलोंथाइया मोनसे एंगार हायै बेसाद बा बेखौ लानानै जोङो सोलोंथाइखौ साफ्रोमबो मानसियानो लानांगौ आरो साबसिनै सोलोंनानै राव हारिमु आरो थुनलाइखौ दानांगौ सोरजिनांगौ दा बेखिनि बुंनानै आं बेखौनो बुंनो सानबावो जोबथारनायाव जे दिनैनि बे बर' थुनलाइ फोरबोनि गेजेरजों आं बाहाय नुजाफैनो हानाय गासैबो रायजो राजा आरो नुजाफैनो हानाय मानगोनां आलासि आरो बिबुंथि लाखिनाय बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनानै जे आंनि सुंद' मोनदांथिजों आंनि जे बिबुंथिखौ बारा गोलाव फोलावालासे आं एसेयावनो फोजोबनो सानबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गासैबो गेदेमा आलासि लोगोसे जोंनि बेखेवगिरि बानजाय आफादनि मानिजाथाव आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि सार गासैबोनिसिम साबायखर खुलुमनाय बावनानै बे हाबाफारिखौ बेयावनो जोब्बाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों बे समाव जोंनि उननि हाबाफारि दैमाखुसि बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय बे हाबाफारिखौ जोङो जिरायालासेनो जोङो खालामगोन बे समावहाय जोङो कपिल स्वर्गियारि फंबायनि मिलौदो देंखोनि मेथाइ खननाय बेखौ जोङो खोनासंगोन आरो जोंनि रायजो राजा नोंथांमोना थांनाङा जोंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन थाबथानाय गैयाजासे बेखायनो मानिजाथाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे सायनासालि सिङावनो जिरायनानै थानो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरो लोगोसे जोंनि उननि हाबाफारिनि बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय मानिजाथाव गेदेमा आलासि बिथांखौ बे समाव जोंनि जौसाङाव लाबोनो थाखाय आङो गुरैयै खावलायदों आरो जोंनि बे हाबाफारिनि मानसिगिरि मुस्रि सीताराम बसुमतारी लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद बिथांखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथाङा साखाफारा जानानै थाखायो गुबुन माहारिनिफ्राय थुनलाइ मोजां मोनगिरि साफ्रोमबो जोंनि अनसुला गेदेमा मेलेमजिबि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरबाय लोगोसे थुनलाइ मोजां मोनगिरि आंनि सिबिनां आइ आफा आदा फंबाय बिनानाव बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थुनलाइयारि गोजोन हामलायनाय बावहरबाय सार बिथां गेवलां अरुण नार्जारिनि दोंसे मेथाइ आं खननो लादों रायजो राजाफोरखौ गाव गावनि जायगाखौ नागारनो नाङा थांनो नाङा जेरावबो जोंनि दामनाय देनाय मोसानाय कन्टिनिउ सोलिबाय थागोन आरो नेक्स्ट सेसन दंबावो जोंहा नेक्स्ट सेसनावबो नोंथांमोननि हेफाजाब आरो मददखौ हास्थायनानै नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय
सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि हायना महर अराय समाव खोनायो आं दाबो नोंनि गोदै गारां उदां बोथोरनि बेलासि सम सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय सम बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया आबिर सादाव गाबनाय बेखार नांहाब आंमा सुरहाब मानिबा देंखो बोयो आंबो सोमोनाङो गोसोनि मालाया लहरायलांबाय नोंनि गैयै समाव बिखाया दाव दहायनो हायैयाव नोंखौ नागिरनाया उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय सम बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया आबिर सादाव गाबनाय बेखार नांहाब आंमा सुरहाब मानिबा देंखो बोयो आय' आंबो सोमोनाङो आंबो सोमोनाङो आंबो सोमोनाङो गोजोन्थों। जोंनि अनजालु कपिल स्वर्गियारि जोबोद मिलौदो गारांजों ओंथि गोनां मेथाइ रोजाबनानै बिथाङा जोंखौ खोनासंहोबाय आरो बिथांनिसिम साबायखर थाबाय बे समाव बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि मोनसे समायना आरो जाखांफुनाय थावनि बेनि साखाथियावनो थानाय दैमु नोगोर बे हारिनि मोनसे माहारियारि आफाद सिनस्रि आफादनि जथुमाया जाबाय थादों दिनै बेयो सेथि सान नैथि हाबाफारि दैमाकुसि बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय बे हाबाफारिनि मानिजाथाव गासैबो आलासि बिथांमोना सौफैबाय जों दिनै गोबां बिजाब बेखेवगोन बानजाय आफाद दिहुननाय बिजाबजों लोगोसे आं गिबियावनो दिनैनि बे दैमाकुसि बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ मासिगिरि लानानै दैदेननो थाखाय खावलायगोन बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि सीताराम बसुमतारी सार बिथांखौ बे समाव दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायगोन आरो बिथांखौ बानजाय आफादा गांसे आर'नाइजों बरायगोन। जोंनि दिनैनि बे बिसम्बि बिजाब बेखेवनाय आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि गेजेराव जोङो बेखेवगिरि आलासि महरै जों मोननो हादों मानिजाथाव मुस्रि उरखावगोरा ब्रह्म सार आं बिथांखौबो दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायगोन। बिथाङा जाबाय जोंनि आसामनि मानिनां केबिनेट मन्त्रि
बिथांखौ गांसे आर'नाइ आरो गांसे बर' थुनलाइ आफादनि नेरसोन होनानै जों बे समाव बानजाय आफादनिफ्राय बरायनो थाखाय आवगायदों। मानिजाथाव गेदेमा नोंथांमोन, बे समाव जोंहा गोबां बिजाब फैदों। बेनि गेजेराव जोङो मन्त्रि सारनि आखाइनि गेजेरजों दैमाखुसि बिसम्बिखौ जों बेखेवहोगोन। बर' रावनि बेसेबांबा बोसोरनि मोनसे आंखाल, बर' रावनि बानान खान्थि बर' थुनलाइ आफादजों दिहुनजानाय, बेखौ जोङो बेखेवहोगोन। बाथौ महाकाब्यम बिद्यापति दाहाल बिथाङा लिरदों संस्कृत रावनि, बेखौबो जों बेखेवहोगोन। आरो गुबुन माखासे बिजाबखौ बेनि उनावनो जोङो लोगो लोगो मोनसे खान्थि बायदियै सिस्टेम बायदियै जोङो जाहाथे सम नस्थ' जाया बेखौ नोजोर होनानै जों बिजाबखौ जों बेखेवहोनो सानदों। बेखायनो गिबियावनो आङो आफादगिरि मासि लानानै जोंनि मानिजाथाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथांखौ मेलखौ दैदेननो थाखाय आं गुरैयै खावलायग्रोबाय। गासैनिसिमबो बर' थुनलाइ आफादनि जानानै आंनि जा गोसो गैयै हामलायनायखौ जासिबाय। बर' थुनलाइ आफादनि जा खुंगा 64थि बोसोरारि जथुम्मानि दिनैनि जा बिजाब बेखेवनाय जा हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय आंनि माननि आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां ब्रह्म नोंथां, बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि तरेन बर' आदा सार, आरो आं समनि आंखालाव गुबुन गुबुन आलासि बिथांमोनखौ आं मुंखौ मख'लिया। गासै आलासि हांख्रायजानाय आलासि नोंथांमोन आरो दिनैनि बे बिजाब बेखेवनाय मेलाव नुजाफैनो हानाय, बाहागो लाफैनो हानाय बे हालामनि, उदालगुरि हालामनि गासै रायजो राजा गोरों गोरा नोंथांमोन, प्रेस मिडिया मोसाखावरि नोंथांमोन, जियानो जादोंला आं गोबां बाथ्रा बुंला। जे दिनै जे मेहेरगोनां मेल, बिजाब बेखेवनाय मेल, बे बिजाब बेखेवनाय मेलाव आं फंसेल' बाथ्रा बुंगोन जे नोंथांमोना मिथिगौ, हेरि जन होननाय सासे गोरों मानसिया, गोरों गोराया, रोंगोसाया फंसे बाथ्रा बुंलांदोंमोन जे जों गासैबो बिजाब फरायनांगौ, गासैबो बिजाब फरायनांगौ, बिजाबखौ अनसायनांगौ। नोंथाङा जेब्लाबो बिजाब फराय, जेब्लाबो हायाब्लाबो जेब्लाबो नों सानसेयाव लाइनसे बिजाब फराय। बे लाइनसे बिजाब फरायनायनि उनाव नोंथाङा सानसेयाव 15 मिनिट बिजाब फराय। 15 मिनिट बिजाब फरायब्ला सानसेयाव, बोसोरसेयाव नोंथांनि जिउआव जा लेखा फरायनाय, बिजाब फरायनाय बे गासिबो जाफुंलांसिगोन। बिथाङा बुंनो थांदों जों बिजाब फरायनांगौ, बिजाबखौ अनसायनांगौ, बिजाबनि जोहै जों गोरों गोरा जानो हागौ, गोबां गियान मोननो हागौ। सानसे मार्टिन लुथार किं जुनियर बिथाङा ओरै बुंदोंमोन, जों दावगानांगौ, माजों दावगानांगौ? बिजाब फरायनायजों दावगानांगौ बा खामानिजों दावगानांगौ। माबोरै दावगानांगौ? जों गासैबो जोंहा मोनसे नोजोर दं। नोजोरा जाहैबाय अख्राङाव बिरनाय नोजोर। नोंथाङा बिरनांगोन, अख्राङाव बिरनानै अख्रां सा थांनानै जोंनि राव, थुनलाइ, हारिमु बेखौ सिबिनायनि जि बाहागो, बे बाहागोखौ लानांगोन। आरो नाय, नोंथाङा जुदि बिरनो हाया, नोंथाङा खारनांगोन। खारि नोंथांनि जा बिजाब फरायनायनि जिथुनाखि नोंथांनि जिथुनाखि जाफुंनायनि जिथुनाखि नोजोर, जिथुनाखि गल, बे नोजोरखौ संहैनांगोन। नोंथाङा जुदि खारनो हाया, थाबायनानैबाबो नोंथांनि नोजोरखौ आबुं खालामनांगोन। आरो जुदि नोंथाङा थाबायनो हाया, नोंथाङा हान्थुं खरायनानैबाबो नोंथांनि जि नोजोर, बे नोजोर खान्थियाव सहैनो नांगोन। बिथाङा बुंनो सानदों
बेनि बाथ्रानि जा गुमुर बे गुमुरा जाहैबाय मा जे जों गासैबो जोंनि जा मावनो गोनांखौ जोङो मोदोम गोसो होनानै मावनांगौ आं बेखौनो बुंबाय रायजो राजा नोंथांमोन बर' हारिनि बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो गोनां जायोब्ला जों बिजाब अनसायनांगोन बिजाब लिरनांगोन जों दुखुनांथावै जोंनि गेजेराव जे बिजाब फरायनायनि जा हुदा बे हुदाखौ एसेल' नुनो मोननाय जादों आं दिनै बेफोर बाथ्राखौ बुंनो थांला आं खालि खावलायगोन समनि आंखाल जे नोंथांमोना गासैबो बिजाब फरायनांगौ बिजाब लिरनांगौ बिजाबखौ अनसायनांगौ अब्लासो बर'नि जिखिनि राव बर'नि थुनलाइ बे थांनानै थानो हागोन होननानै आं सानो आरो आंनि आफादगिरिनि जि दिनैनि जे मानसिनिफ्राय आं बेखिनि जा मेसेजखौ नोंथांमोननि सेराव होनानै आं दिनै जा बिजाब बेखेवनाय जा मेल आफाद बेखौ सालायनो थाखाय आं आखायाव लाबाय आरो आसा थिदों नोंथांमोननि मदद हेफाजाबजों दिनैनि जि बिजाब बेखेवनाय मेला रुजु रुमुयै जाफुंलांनो हागोन गोजोन्थों सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दा उननि हाबाफारिया जाबाय दैमाकुसि बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय आरो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय आं बर' थुनलाइ आफादनि जा गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन जि मावथि बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायनाय जाबाय गोजोन्थों दैमाकुसि जा बिसम्बि बेखेवनाय बे जे रायदाव आफादनि जोहै ओंखारनाय जा बिसम्बि दैमाकुसि बे दैमाकुसिखौ बेखेवनो थाखाय जोंनि मानगोनां आलासि जों हांख्रायनानै लाबोदों बिथाङानो जाहैबाय जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि जोंनि गेजेरनिनो मन्त्रि बिथां उरखाव ब्रह्म बिथांखौ आरो बिथांखौ दिनै आं बे आफादनिफ्राय दैमाकुसि जा बिसम्बिखौ बेखेवनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय बे समाव
बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि मुस्रि सहेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा दिनै जेसेबां जोंनि गेजेराव बिजाब बेखेवनो थाखाय बिजाब सफैदों बे फारिलाइखौ फरायनानै होगोन आरो बेनि उनावनो जोंनि मानिजाथाव आलासि बिथाङा बिथांनि बेसेन गोसा स्पिचखौ लाखिगोन बिथाङा बे समाव फारिलाइखौ फरायनानै होगोन मानगोनां दिनैनि जोंनि बानजाय आफादनिफ्राय फोसावनाय बा दिहुनजानाय दैमाकुसि बिसम्बिखौ बेखेवनाय दिबदखौ बेखेवनाय जोंनि मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि केबिनेट मन्त्रि इउजि सार आरो सारियाव जिरायनाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सार आरो गासै जोंनि बेयाव जौस्रां नुजाफैनो हानाय जोंनि बिटिआरनि मानगोनां इएम सार जोंनि बारग' बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन बेयाव गासैबो मख'जोबनो हायै जोंनि गेदेमा आलासि नोंथांमोन बे सायनासालियाव ज' जाफैनो हानाय गासैबो जोंनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन थान्दै नोंथांमोन नोजोरबोआरि नोंथांमोन आरो गासै मिडिया पार्सन नोंथांमोन जोंनि मावथि कर्मि लोगो नोंथांमोन बे समाव आङो समा जिहेतु जोंनाव जोबोद खम बेनिखायनो आङो जोंनि दिनै दिहुनजानाय बा बेखेवजानाय माखासे बिजाबफोरखौ नोंथांमोननि सिगाङावहाय आं फरायथिनानै होनो सानदों बेवहाय बर' थुनलाइ आफादनि बड' पाब्लिकेसन बर्डजों सेबखांजानाय एबा फोसावजानाय माखासे बिजाबफ्रा जाबाय 14था दङ आरो बे 14थाखौ लानानै गासै दिनैनि बे हाबाफारियाव गासै 83 गां 83 बिजाब बेखेवनाय जाबाय बेफोर बिजाबखौ आङो फरायथिनानै होनो सानबाय नोंथांमोननि सिगाङाव दा बर' थुनलाइ आफादनि बड' पाब्लिकेसन बर्डजों सेबखांजानाय बिजाबफ्रा जादों गोरोन्थिया आंनि बे जाबाय आर'ज आरो खन्थाइ मेथाइ बेखौ लिरदोंमोन अजित कुमार ब्रह्म सानस्रिनि सनाथि मोदै खन्थाइ बिजाब लिरगिरि देरसुमा खुंगुर बसुमतारी गोमोरनो रोङै हाबिलास सुंद' सल' बिजाब बेखौ लिरदोंमोन जनिल कुमार ब्रह्म नीलकमल ब्रह्मनि सोरजि बिहुं बे जाबाय जथाइ बिजाब बेखौ जथायदोंमोन उथ्रिसार खुंगुर बसुमतारी मुगानि फाखन खन्थाइ बिजाब तरेन बर' सारनि बियो सोरजि आरो जिउनि बेसेन मोन्दांथि सावरायथाय बिजाब उथ्रिसार खुंगुर बसुमतारी अख्राङा मोनथिया अखानि थं बे जाबाय खन्थाइ बिजाब लिरगिरि थानेश्वर गयारी आवसारि सुंद' सल' बे जाबाय गपिनाथ बरगयारीनि लिरनाय सुंद' सल' बिजाब आबौ खबाम राजा उत्तम चन्द्र केरकाटारिनि सोरजि आर'ज आरो खन्थाइ मेथाइ लिरगिरि उत्तम चन्द्र केरकाटारि थावख्रि लुनाय ना गुरनाय आरो गोबां रायथाइ बिजाब मुकुट प्रसाद बर' बाथौ महाकाव्यम संस्कृत बिजाब बिद्यापति दाहाल गाहाम सोलों गथ' थुनलाइ बिजाब उक्रांग्रा नार्जारी गोदान रादाब खन्थाइ बिजाब चक्रधर ब्रह्म बर' रावनि बानान खान्थि बेयो बर' थुनलाइजों दिहुनजानाय गोबां बोसोर नाजानायनि उनाव देग्लाय मोगथां महर मोननो हाबाय बयनिबो आखाइ सौहैगोन बेनि उनाव जोंहा गुबुन गुबुन लिरगिरिफोरनि आरो बिजाब गोबांथार दंबावो बेखौ आं फारि नोंथांमोननो फोरमायनो सानदों दिनैनि हराव आं हारसिंथार खन्थाइ बिजाब हरेश्वर नार्जारिनि रुपामालासिम लाइजाम सल'मा बिजाब धीरेश्वर बेनार्जी जाफुंसार सुबुंनि जिउखौरां बे जाबाय जिउखौरां बिजाब लिरदोंमोन फुंखा बसुमतारी ब्लेक बिउटि सुंद' सल' बिजाब जोस्रांजो बसुमतारी आनज्रायनाय सिमां सुंद' सल' बिजाब लिरगिरि लेबेनलाल मोसाहारि गौतम बुद्धनि बोसोन सल' बे जाबाय सल' बिजाब लिरगिरि हांगामा बर' जारा फाग्ला थेन्थामालि सल' बिजाब लिरगिरि हांख्राय उजिर बे लामाजों नों फै सल' बिजाब खुम्फु खुंगुर ब्रह्म नोजोर गासे सल' बिजाब
जयश्री बर' खुदियानि बुहुम सल' बिजाब लिरगिरि शरत चन्द्र रामसियारि गोजा गलापनि सिम सल' बिजाब मिलौदो सोरां सरगियारि गुफुर मिनिनाय सुंद' सल' बिजाब पुरन ब्रह्म बर' ट्रायलेट खन्थाइ बिजाब गबर सिंह बसुमतारी सानस्रिनि सनाथि मोदै खन्थाइ बिजाब देरसुमा खुंगुर बसुमतारी थुंग्रि खन्थाइ बिजाब लिरगिरि रनजित बसुमतारी फेरेंगासारनि बासा गैजासै दाउ खौवौ सुंद' सल' बिजाब लिरगिरि अनिता ब्रह्म बर' त्रिपुरा भकेबुलारि आरो टार्मिनलजि सोदोब बिहुं बिजाब लिरगिरि संगीता रामसियारि संराजा सावथुन बिदां बिजाब मधुमोहन लाहारि आरो दंबावो गोबांथार थाहोमा गाब्र' हावार आरो आंनि खन्थाइ बिजाब सीताराम बसुमतारी टेक्न'लजिनि गांखंजों ओंखारबोनाय मडार्न डायना बे जाबाय खन्थाइ बिजाब लिरगिरि जोंहा कुणाल राज बर' अख्रां गंसे होनायनि बाथ्रामोन नोंनो खन्थाइ बिजाब लिरगिरि रितामणि बर' हारिमु आरो बर' आइजोनि नखर बेंनाय खन्थाइ बिजाब लिरगिरि प्रनिता रामसियारि हरबिलिनि खन्थाइ बेबो खन्थाइ बिजाब लिरगिरि फिरज बसुमतारी सहायसुलि अनसुलि बिमा खन्थाइ बिजाब बन रामसियारि गोसोखांथिनि डायरि खन्थाइ बिजाब गंगाधर रामसियारि स्मृतिर दस्तावेज बेबो जोंहा गंगाधर रामसियारि सारनि बिजाब आरो दंबावो गोबां गोबौ रेबगन सुंद' सल' माबामोन बियो सुंद' सल' बिजाब ना बियो गोबौ थुनलाइ आफादनि गा 64थि बोसोरारि जथुम्मानि दिनैनि बे नैथि सानाव बिजाब बेखेवनाय हाबाफारिनि मेलखौ सामलायनाय बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि मानगोनां सीताराम बसुमतारी बे आफादावनो जोंजों जिरायनानै दङ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार सुरत नार्जारि आरो बारग' आफादगिरि तरेन बर' लोगोसेयैनो लेङाइ आफादगिरि प्रशान्त बसुमतारी आरो नोंथांमोननिनो डिमाकुसि ओनसोलनि बयजोंबो सिनायजानाय आथिखाल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि EM दावबायसा बर' लोगोसे प्रफेसर अनिल बर' पद्मश्री मंगल सिंह हाज'वारि बर' थुनलाइ आफादनि आगुनि लेङाइ आफादगिरि बिसेश्वर बसुमतारी आरो गुबुन गुबुन बावहाय जिरायनाय आलासि बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिजाबनि लिरगिरि एडिटर सुजुगिरि आरो बे आफादजोंनो लोब्बा थानाय मख'जाथाव सुबुं बिथांमोन आरो दिनैनि बे मेलाव बाहागो लानाय रायजो राजाफोर आंनि फंबाय बिनानावफोर फरायसा लोगोफोर एसे आगोलाव आंनि आखाइजोंनो बे जथुम्मानिनो बिसम्बिखौ दैमाकुसि मुङै दिहुननाय जादों आरो बेखौ
बेखेवनायनि हाबाफारि हिसाबै आंनो बिबान होनायलाय आङो नोंथांमोननि मदद लानानै बेखेवखांबाय। नैथियाव बर' रावनि बानान खान्थि बर' थुनलाइ आफादजोंनो दिहुनजानाय बिजाब। थामथियाव बाथौ महाकाब्यम संस्कृत रावजों बाथौनि माखासे तथ्यफोर मोन्थोर आरो बिनि गोबां बाथ्राफोरखौ सुजुनानै दिहुननाय मोनसे बिजाबखौ आङो बेखेवखांबाय। बेजों लोगोसेयैनो फरायनानै नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय जे गासै बे जथुम्मायाव 80 गां बिजाब बेखेवनाय जाबाय। बेवहाय सुंद' सल'बो दं, खन्थाइ दङ, रायथाइ दङ एबा सल'मा दङ, जानो हागौ गुबुन गुबुन रावजोंबो लिरनाय बिजाबफोर दङ। बिजाब बेखेवनायनि गाहाय आलासि हिसाबै दिनै बाहागो लानो मोननानै आरो बिजाबखौ बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो गिबियावनो जोंहा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, बिथांनिनो लोगो मावफुं आफादगिरि दाउबायसा बर' आरो रिसेपसन कमिटिनि गाहाय नेहाथारि, बे ओनसोलनि रायजो राजाफोर, गोबां आफादनि दैदेनगिरिफोर, आं बिथांमोनखौ साबायखर बावो जे 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ जोबोद गाजा गोमजायैनो खुंनाय जादों आरो बेवहाय गुबुन गुबुन जथुम्माफोर बायदि होंगो दोंगो बारा जाब्लाबो सौग्राव सौसि खुब खम आरो जोबोद डिसिप्लिन। जाहोना जाबाय बेवहाय गुवारथार जायगा दङ, एक्जिबिसन, डेलिगेट हल आरो मेइन पेन्डेल गासै लाजोबनानै मोनसे गिलुबालु जथुमनाय बियो। नाथाय अब्लाबो बे जथुम्माखौ जोबोद डिसिप्लिन नुनो मोनो। गारि घोड़ानि ट्रेफिक जाम एबा हाद्रि खुफुंनाय बेफोरबायदि थासारिजों जोङो दिनै सौग्रावनाङाखै। बेनि थाखाय रिसेपसन कमिटिखौ आङो गोसो सिंनिफ्रायनो साबायखर बावो आरो बे जायगानि रायजो राजाफोरखौबो आं गोसो सिंनिफ्रायनो साबायखर बावबोयो। जोंनि हारियाव बिजाबनि मोनसे रिभलिउसन, बिजाबनि जांख्रिखांनाय बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्राय जागायबोदों। दा जोंनि बर' रावनि जारिमिनखौ नायोबा बर' रावनि जौगाखांनायनि जारिमिनाव बिबार लाइसिखौ जोबोद मोनसे जागायजेननाय एबा लाइसि एबा दिहुनजेननाय लाइसि हिसाबै जों मख'नाय जायो। बिबार लाइसिनि देरैनो बर' रावनि लिरनाय जारिमिना जागायजेनदों। नाथाय बै समाव बिबार लाइसियाव बांलानिबो आर्टिकेल लिरनाय एबा जि बर' रावनि लिरनाय बेबो असमिया स्क्रिप्ट एबा बांला स्क्रिप्टनि गेजेरजों लिरनाय आर्टिकेलफोरखौबो जों मोनोमोन। मानो होननानै बुङोबा बर'हा गावहानो मोनसे आलादा स्क्रिप्ट गैयामोन आरो गुबुनजों बाहायजानाय स्क्रिप्टखौनो लानानै जों बर' रावखौ लिरनाय जायोमोन आरो बेजोंनो लाइसि दिहुननाय जायोमोन। नाथाय लासै लासै स्क्रिप्टनि मोनसे सांग्रांथि फैनायाव बर'नोबो आलादा मोनसे स्क्रिप्ट नांसिगौ। बेनि थाखाय रमान हांखोनि सोमावसारनाय बयबो जारिमिनाव नुनो मोनो आरो बै समाव भारत सरकारा जोंनो होनायमोनबा जों हयथ' दा रमान हांखोजोंनो लिरग्रा जासिगौमोन।
नाथाय बै समाव भारत सरकार आसाम सरकारा रमान हांखोखौ जोंनो होयैनि जाहोनाव जों देबनागरि हांखोखौनो नाजावनानै दिनै देबनागरि हांखोजोंनो बर' थुनलाइया लिरजाबोदों जौगाबोदों आरो दिनै हादोराव मोनसे हादोरनि राव हिसाबै गनायथि मोनबोदों दा हादोरनि राव हिसाबै गनायथि मोनफैनाय लोगो लोगो साहित्य एकाडेमि एवार्ड मोनबाय रवीन्द्रनाथ टेगरनि मुङाव एवार्ड मोनबाय एबा आसाम एबा भारताव जानाय गुबुन गुबुन बान्था एबा स्वीकृतिफोरखौबो जों मोननो हाबाय लोगोसेयैनो दिनै बर' रावा माखासे इउनिभार्सिटियाव आयदा हिसाबै थिसनजानानै फोरोंजागासिनो दं गुवाहाटी इउनिभार्सिटि डिब्रुगड़ इउनिभार्सिटि सिलचर बड'लेण्ड इउनिभार्सिटि लोगोसेयैनो दिल्ली इउनिभार्सिटियावबो थिसननांगौ होननानै मोनसे दाबिया सोलिगासिनो दङ आसामनि कलेजफोराव दिनैहाय मोनसे साबजेक्ट लेंगुवेज हिसाबै फोरोंजानाय जायो आरो गोबां कलेजाव बेफोर मोनसे डिपार्टमेन्ट हिसाबै थिसनजानायबो जाबाय दा बे बर' रावनि जौगानाय आरो सोमावसारनाय आरो जौगानायनि जि फारि बियो दिनै गाबोननि गेजेराव जाब्रबनाय मोनसे फारि नङा बियो गोलाव समनिफ्राय सोलिबोनाय मोनसे फारि जोंहा प्रबन्नाथ बरगयारी होननाय सासे लिरगिरि आरो जारिमिनगिरि दंमोन बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया बिथाङा गाव मोनसे बिजाब लिरदोंमोन आरो बे बिजाबाव मोनसे आर्टिकेलाव बिथाङा बुंदोंमोन मा गोदो गोदाय बर'फ्रा आखाइजों लिरनाय स्क्रिप्टखौबो लानानै आखाइजों लिरनानैबो लाइसि दिहुनदोंमोन मानो होनबा प्रिन्टिं खालामनायनि जोंहा खाबु गैया प्रिन्टिं मेसिन गैया एबा रां गैया नाथाय बिजाबखौ दिहुननांगौ बेबायदि आखाइजों लिरनाय आर्टिकेलफोरजों बिजाब दिहुननाया दैखंखुलारि एबा ब्रह्मपुत्रनि खोलाहा दुधनै आरो दानि गवालपारा ओनसोलाव मोननाय जादोंमोन होननानै बिथाङा गावनि लिरबिदाङाव लिरलांदोंमोन प्रबन्नाथ बरगयारीया दिनैसिम थांनानै थानायमोनबा बर' राव थुनलाइनि जारिमिनाव गोबां हयथ' बिथाङा जारिमिन लिरलांगौमोन नाथाय बिथाङा अबथिरायै जोंनि गेजेरनिफ्राय गोजान जालांबाय रुंसारि जालांबाय जायनि थाखाय बिथांनिफ्राय मोननो गोनां जि अबदान बेफोरखौ जों मोनजोबनो हायाखिसै बिजाब मोनसेनि रिभलिउसन होननानै बुङोबा बे हारियाव बे रावजों गोबां बिजाब ओंखारनांगौ बे हारियाव बे रावजों गोबां बिजाब सुजुजानांगौ गोबां लिरगिरि ओंखारनांगौ गोबां आर्टिकेल गोबां जार्नेल मानो होननानै बुङोबा बर' रावखौ ओइथ सिडिउलाव सोनाय समाव 2003 सनाव आं जेब्ला रायजो सभानि MP मोन भारत सरकारनिफ्राय आंखौ सोंदोंमोन ओइथ सिडिउलाव जे हाबनोसै नोंसिनाव बेसेबां बिजाब ओंखारो बोसोराव डिक्सनारि दंना गैया बर'आव खौरां बिलाइ दंना गैया एनुवेल आरो मान्थलि जार्नेल ओंखारना ओंखारा फर्टनाइटलि ओंखारना ओंखारा जोंथ' बाय ओंखारजोबथारो नाथाय जोङो एभिडेन्स हिसाबै बिजाबनि कपिखौ होजोबनांगौ जेला बिजाबनि कपिखौ होनांगौ जायो बर'नि खौरां बिलाइया बबाव खौरां बिलाइया ओंखारो आरो थैनानै थाङो बे समाव रेगुलार ओंखारनाय खौरां बिलाइयानो गैया मोनसेल' खौरां बिलाइ दंमोन बड'सा बे बड'सा खौरां बिलाइखौ जोङो भारत सरकारनो देखायदों बे समाव एनुवेलि ओंखारनाय लाइसिफोर दं दि बड' आरो एबसुनि मुगानि साखि एबा बिदिनो दानालि लाइसि ओंखारोमोन बेफोर बिजाबफोरखौबो जों दिन्थिनो गोनां जादों बेसेबां सल' बिजाब ओंखारखो बेसेबां सल'मा ओंखारखो बेसेबां रायथाइ ओंखारखो बिनि अनजिमाबो जों गथायनो गोनां जादों
दिल्लीयाव थांनानै भारतनि गिदिर गिदिर स्कलारफोरखौ लानानै भारत सरकारनि अफिसारफोरखौ लाफानानै बर' रावनि सायाव सेमिनार खुंनो गोनां जादों खेबब्रै खेबबा बिनि उनाव बै सेमिनारफ्रा दिल्लीनि हिन्दी भाषिफ्राबो जोंनि सेमिनाराव बाहागो लानानै बिथांमोनाबो रिपर्ट साबमिट खालामदोंमोन जिहेतु बर' रावा देबनागरि हांखो बाहायो भारतनि हिन्दी एबा गुबुन गुबुन रावफ्राबो देबनागरि हांखो बाहायो जे देबनागरि हांखो बाहायग्रा फोलेरफोरनि गेजेराव बर'फ्राबो मोनसे ओंखायनो जिहेतु बावहाय जार्नेल दङ बिजाब दङ खौरां बिलाइ दङ बे रावखौ 8 सिडिउलाव सोनो हायो होननानै बिथांमोनाबो रिपर्ट होदोंमोन 2003 मायथाइयाव जानाय गोरोबथानि गेजेरजों बर' बिजों बर' रावखौ 8 सिडिउलाव सोनाय जादों बेनि उनाव राष्ट्रीय भाषा स्वीकृति मोननाय जादों दिनै बे रावखौ लानानै जोङो गोग्गानो हायो आं बे समाव राज्य सभानि MP आरो बे समाव प्रधानमंत्री नरेंद्र मनमोहन सिंह डक्टर मनमोहन सिंह प्राइम मिनिस्टार गिबि खेब बिथाङा MP फोरनो मोनसे इनभाइटेशन लिरनायाव प्रथम मोनसे इनभाइटेशन लेटाराव गिबि खेब भारतनि सासे प्रधानमंत्रिया बर' राव बाहायजेनदोंमोन आरो बे इनभाइटेशन लेटारखौ आं दाबो दोनथुमनानै दङ for the first time सोरबा a prime minister written an invitation letter in the Bodo language also बे मोनसे रेकर्ड आं दाबो दोननानै दं बे इनभाइटेशन लेटारखौ बे सिक्रेटारिया ओरैनो फैयाखै दाना बिजाबा ओंखारबाय आं दाबो गोसोआव दङ सासे NSGनि DG दंमोन जोंहा रन्जित शेखर मुसाहारि बिथाङा गभर्नर बर' साहित्य सभानि गल्डेन जुबिली इयारनि क्लजिं सेरेमनियाव थिथागुरियाव बिथाङा फैदोंमोन NSGनि DG आंखौ लानानै बिथाङा गिदिंदों एक्जिबिशनाव फिसा एक्जिबिशन आङो बिथांखौ मोनसे बर' बिजाबनि दखानाव लांबाय बे सोंबाय बे गासिबो बर' बिजाब नामा औ आरो एसेबां बर' बिजाब ओंखारबाय आरो बिनिफ्राय बांसिन दंबावो आदा आं आदायानो होनो मोनथाम मोनब्रै मोनबा मोनब्रै गासै बर' बिजाबनि दखानाव लांनानै बिथाङा नुनानै अबाक खारन बिथाङा बर' ओनसोलनि बायरायाव थानानै दिनै केरेला दिनै दिल्ली दिनै बबा थाहैनो जिबन खाथायदों बर' बिजाब जे एसेबां ओंखारबाय बिथाङा मिथिया बिथाङा एदिन बुंलांदों जे बर' रावा 8 सिडिउलाव हाबनो हानायनि गुदि जि गोहो बे जाबाय राइटारफोर बर' थुनलाइ आफाद आरो बिजाब दिहुननाय जायनि थाखाय बर' रावा दिनै 8 सिडिउलाव हाबबाय बे भारतनि गिदिर गिदिर मानसिफ्रा आन्दायफैयो बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैनानै हाजार हाजार बर' बिजाबफोरखौ नुफैयोबा बे बर' रावजों लिरनाय इसेबां बिजाबा बबेनिफ्राय ओंखारखो जों दिल्लीयावबो एक्जिबिशन खालामदों जोंनि मोनसे साइलेन्ट जार्नि बियो बे साइलेन्ट मोनसे स्ट्रागल बर' राइटारफ्रा दिनैहाय गांसे बिजाब दिरुनोबा 1000 कपि दिरुनो नाथाय बिनि 100 खान कपियाबो सेल जाया गाव साख्रि मावनायनि बेथनजों दिरुनो माइ फाननायनि फैसाजों दिरुनो सोरबा पाब्लिसार मोनोबा बिथांमोना लेखा दिरुनो नाथाय 100 खानबो सेल जाया खुनु दिन लेखा लिरनानै सासे मानसिया माहाजोन जाया दिनै हिन्दीयाव जाय लेखा लिरो मोजां लेखाखौ बेस्ट सेलारा लायो आरो एडभान्स पेमेन्टआवनो 10 लाख 25 लाख फैसा होना होयो लिरगिरिफ्रा बहाय आंखाल जाया गोरिब जाया नाथाय बर'फोरनियाव दिनैसिमबो लिरगिरिफ्रा आंखाल नाथाय दिनैनि बर' लिरगिरिफ्रा एसेबाबो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन मानो होनबा आथिखालनि माखासे पाब्लिसार ओंखारबाय माखासे पाब्लिसार ओंखारबाय आरो लेखा लिरनायनि मुङाव एसेबाबो दिनै जोंनि आखायाव एफा एनै बेनिफिट फैयो नाथाय बिदि होननानै गोबांथार फैयाखै आरो खालि मोनसे खोथा बुंनाय जायो मा आप टु दि मार्क जाया सफिस्टिकेटेड नङा जुगजों खारफानो हायाखै नाथाय मोनसे गोनां बाथ्राया मा बिथाङा बेबायदि बुंग्रा मानसिया बे बिजाबखौ फरायोना फराया बेवहायबो जे मोनसे ग्लबेल कन्टेन्ट्स दंसै
इन्टारनेसनेल इउनिभार्सेल कनसेप्ट मोनसे दंसै जोंनि खन्थाइफ्रावबो इउनिभार्सेल मोनसे फिलसफि हाबनानै दंसै नाथाय बेखौ फरायालासिनो जोङो जोंनि स्टैंडार्डनि सायाव मोनसे क्रिटिसिजम लाबोगासिनो दङ दिनै बर' बिजाब बर' थुनलाइखौ बिजिरनो आमेरिकानिफ्राय फैयो इंलेन्डनिफ्राय फैयो आरो सोरबा नेदारलेण्डनिफ्राय फैदों स्कटलेण्डनिफ्राय फैदों सोरबा चाइनानिफ्राय फैदों दिनै स्कलारफ्रा बर' राव थुनलाइखौ बिजिरनो फैदों बर'फोरखौ बिजिरनो फैदों भारतनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैयो नाथाय जोंनि बर' मानसिफोरा लेखा फरायनायनि हुदाया दिनैहायबो खम दा मोनसे बिजाबनि रिभलिउसन जुदि मोनसे समखौ नायहरोब्ला आं बुंगोन 90नि उनावहाय बर' बिजाबनि मोनसे रिभलिउसना बांसिनै फैदों 90नि सिगां ओंखारोमोन नाथाय जोंनि बिजाबफोरनि क्वालिटि कभार क्वालिटिफ्रा जोबोद ल'मोन 90नि उनावहाय मोनसे चेन्ज फैबाय जे बिजाबनि क्वालिटि होननानै बुंबा कन्टेन्टसल' जाया बिनि कभाराबो मोजां जानांगौ केटाबाबो मोजां जानांगौ एबा लेखा क्वालिटियाबो मोजां जानांगौ गोदान मोनसे रिभलिउसन फैबाय बे रिभलिउसनाव लेखाया ओरैबादि मोनसे ओंखारनो हमबाय जों फरायखानो हाला दा बिनि थाखाय दिनै बे बर' रावा आबुं मोनसे राव महर मोनफैदों जों गोसोखांनांगोन बै समनि बर' फिसाफोर बर' थुनलाइ आफाद जोनोम जानायनि आगोलनो जायफ्रा बिबार लाइसि ओंखारहोदोंमोन बिनि उनाव सोरबाया लिरबाय बर'नि गुदि सिबसा मदाराम ब्रह्मआ बिहराम बर'आ लिरबाय गिबि बिथाइ बिनि उनाव मा लेखा लिरलांखो इसान मुसाहारिया खन्थाइ लिरलांबाय आरो बिनि उनाव लासै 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 ओरैबादि माखासे मानसि ओंखारबाय जे मोनसे समाव बर' हारिया मोनसे लेंगुवेस्टिक कमिउनिटि नंना नङा मोनसे कुइसन जायोमोन प्रश्न जायोमोन बर' रावा भाषागत मोनसे जाथि नंना नङा रावारि हारि नंना नङा मानो होनना बुंबा जों रायलायनाय बर' रावखौ बर' मानसियानो जायगा लानानै एखे रायलायामोन बै समनि आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टनि बर'फोरा बै समनि आनडिभाइडेड कामरुप जिल्लायाव फैयोबा बर'जों बर'नो रायलायलायोबाबो बेयो बिनि रावफोरखौ बुजिलायनो हाया दरंआव थाङोबा रावखौ बुजिलायनो हाया दरं बा लखिमपुर एबा धेमाजि मिंमां सिमेन्ट सापरियाव थाङोबा क'क्राझारनि बर'फ्रा बुजियो मानो होनबा बे जायगायाव क'क्राझार गवालपारानिफ्रायनो बांसिन थांदों दुधनै दैखंखुलारियाव थानाय बर' फिसाफोरनि बर' रावखौ जों बुजिनो हाया थ' भाषानि मोनसे बेसेबांबा गेप आरो जायखौ लानानै गुबुन गुबुन जारिमिनगिरिफ्रा लिरलांनो हमबायमोन जे बेयाव थानाय मानसिफ्रा ओरैबादि बेयाव थानाय मानसिफ्रा ओरैबादि जोंखौ बर' होननानै एक मोनसे हारि हिसाबै सिनायथि होनो नागिराखैमोन नाथाय जेला रिटेन लिटारेचाराव फैबाय प्रमद चन्द्र ब्रह्ममोन बादि मानसिया लेखा लिरनो हमबाय कमल कुमार बसुमतारी कमल कुमार ब्रह्म मनरन्जन लाहारी बा बिनि सिगाङाव सतीश बसुमतारी दारेन बिथांमोना जेलानाखि लिरनो हमबाय नुनो मोनबाय बर' रावाव सोदोबनि आंखाल मोनसे वार्डखौ जों मा मिनिङाव बुजायो माखौ मा बुङो बुजायजोबनो थाखाय वार्डनि आंखाल बै समनि लिरगिरिफ्रा गोबां सोदोब दिहुनलांदों आरो बेजोंनो मोनसे बर' रावा सोदोब गोनां सोदोब बहरा माखासे सोदोबफोरखौ लाबोनानै मोनसे आबुं राव जाफैदों बै समनि बै लिरगिरिफोरखौसो जोङो खुलुमहरनांगोन जायफ्रा गोदाव सोराव लेथेर फेथेर जानानै थादोंमोन बिसोरनि राव दाफिननाय बर' रावखौ जेरैबादि साइन्टिफिक भाबै दाबोखो आरो साइन्टिफिक वार्डसफोरखौ दिरुन कालेक्सन खालामनानै बिथांमोना जेरैबादि आबुं बर' राव दालांदों बेनि थाखायनो बर' हारिया दिनैहाय मोनसे लिंगुइस्टिक कमिउनिटि हिसाबै महर मोनफैबाय रावारि हारि हिसाबै महर मोनफैबाय बिथांमोननिनो जोंनि अबदान जों दिनै मा मावदों जों जेसेबांखि दुनानै लाया मानो बिथांमोना बै समाव बे रोखोमै बर' रावखौ जुदि दाफामबोआमोनब्ला
जों बेबायदि मोनसे आबुं बर' राव मोनफैनो हानाय नङामोन दिनै भारतनि गोबां संस्थाफोरजों लोगो नांनानै साइन्टिफिक एन्ड टेक्न'लजिकेल लेंगुवेज CIIL नि दारै बानायदों डिक्सनारि कम्पाइलेसन जादों आरो बेनि उनाव ट्रेन्सलेसन आरो दिनै जोंनि बर' फिसाफोरनि गेजेरावबो लेंगुवेस्टिक साइन्सआव फरायनानै लेंगुवेज स्टाडि खालामनो रिसार्च खालामनो ओंखारबोगासिनो दं दिनै राइटारफोरनि सायाव बिराद गिदिर मोनसे बिबान राइटारफ्रा ओरैबायदि मोनसे गिदिर बिबान रुजुननानै दङ जेबो बर' राव आरो हारिमु थुनलाइखौ फोथांनानै लाखिनांगौनि दायित्वआ राइटारफोरनि सायावनो ओंखायनो क्वालिटि राइटिंनि बाथ्रा फैदों क्वालिटि बिजाबनि बाथ्रा फैदों आरो जोंनि लिरनायफोराव खालि बर'फोरनिल' बर' माहारिनिल' एबा ट्राइबेल माहारिनिल' कन्टेन्ट्सफ्रा थायालासेनो जाहाथे ग्लबेल कन्टेन्ट्सफ्राबो जायगा मोनो जेबो बर' फिसाया बर' बिजाब फरायनानैबो ग्लबेल कन्टेन्ट्स बा ग्लबेलि जिखिनि सोलिबाय थादों समाजा जेरैबायदि सोलिबाय थादों अर्थनीतिया जेरै सोलिदों बेखौ सोलोंनायनि मोनसे जाहाथे खाबु मोनो जों बिनि थाखायबो जोंनि सोरजिनायखौ जोंनि लिरनायखौ लिरनांगौ जादों दा ओंखायनो राइटारफोरनोनो बे गिलिर बिबानखौ आङो गथायलांगोन मानो होननानै बुंबा दिनैनि बर'आव ना मोजां साइन्टिस्ट ओंखारदों ना मोजां हिस्टरियान ओंखारदों साफा सानै साइन्टिस्टफ्रा दिनैहाय मोनसे फिजिक्स बा केमिस्ट्रि मोनसे साबजेक्ट वाइसआव फैदों दिनै हिस्टरियानाबो ओंखाराखै जोंनाव जों हिस्ट्रिनि स्टुडेन्ट दङ नाथाय हिस्ट्रि लिरनो हाया जोङो हिस्ट्रिखौ फरायदों MA BA पास खालामदों PhD खालामदों बाट नट द हिस्टरियान जों हिस्ट्रि लिरनो हायाखै दिनै ससियेल साइन्टिस्ट जोनोम जायाखै जोंनाव समाज बिगियानि गिदिर गिदिर समाज बिगियानि जायफ्रानाखि एन्टायार मानसि समाजनि सायाव मोनसे बिश्लेषण होनो हायो समाजा बोरै आवगायलाङो जोंनि जातिया जोंनि हारियाव गिदिर गिदिर हिस्टरियानफोरनि जोनोम जानांगौनि दरकार दङ जोंनि जारिमिनखौ लिरनो थाखाय मोनसे इनस्टिटिउसनेल इनिशिएटिभ नांगौ जायो दा गोबां मानसिया दिनै बुंदों बुरलुंबुथुर एबा ब्रह्मपुत्रनि जारिमिनखौ बर'फ्रा लिरफिननांगौ दा जे जारिमिन लिरबाय बे गुबुना लिरलांनाय बर' आरो मंगलियान मानसिफ्रा ब्रह्मपुत्र सेराव फैनानै माइ आबाद खालामजेनफैदोंमोन होननानै हिउएनसां एबा सोरबा सोरबाया बुंलांनाय बाथ्राखौ मोननायनि उनावहाय गोबां हिस्ट्रियाना बुङो नोंसोर मानो ब्रह्मपुत्रनि सायाव इतिहासखौ नोंसिनि नोजोरजों मानो लिराखै दाबो लिरनो हायाखै मानो होनबा जोंनाव हिस्टरियान गैया हिस्ट्रिनि इनस्टिटिउसन गैया दा दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि फैबाय बिथांमोना लिडारशिप लानांगौ आरो जोंनि गेजेराव मोनसे ससियेल साइन्टिस्टबो नांगौ जाहैबाय गोबां ससियेल साइन्टिस्ट जायफ्रानाखि समाजखौ बिश्लेषण खालामो समाजखौ दायो समाजनो लामा दिन्थियो समाज बिगियाननि लेखा लिरलाङो दा बे मोननै बिथिंखौ नोजोर होनानै जोङो राइटारफ्रा दिनै जुदि बे बिथिङाव खामानि मावोबा दिनै जों NIB होननाय मोनसे आफाद दादों इनस्टिटिउसन बेवहाय जोंहा डक्टर अनिल बर'मोन आरो प्रणब नार्जारी बा बिदिनो गोबां मानसिफोर गोरों गोरा मानसिफोरखौ जोङो दादोंमोन आं जे समाव रायजो सभानि MP बे समावनो रां अनसुंथाइ होनानै बे NIB नेशनेल इन्सटिटिउट अफ बड'लजिमोन नाथाय दा बे माबा मोनसे खारनाव जों नेशनेल सोदोबखौ दाननानै नेटिभार्स इन्सटिटिउट अफ बड'लजि बे इन्सटिटिउसननिफ्राय दा मोनसे ट्राइलिंगुवेल डिक्सनारिबो दिहुनगासिनो दं बे इन्सटिटिउसननिफ्राय माखासे इतिहासफोरखौ जोङो जयै लिरगासिनोबो दङ जों बे इन्सटिटिउसननिफ्राय माखासे रिसार्च फेल'फोर माने मदद होनानै रिसार्च खालामनोबो होगासिनो दं नाथाय बे इन्सटिटिउसनेलाइज इनिशिएटिभ बे मोनसे फसंथाननि गेजेरजों बानायनाय नाथाय इन्डिभिजुवेलिबो इन्डिपेन्डेन्ट हिस्टरियान इन्डिपेन्डेन्ट ससियेल साइन्टिस्टफोरनि जोंनो गोनांथि जादों बेनिखाय लिरगिरिफ्रा फैगौजों जों स्ट्रागोलखौ जेब्लायबो फिउचारावसो खालामनांगौ जायो नट द फार्स्टनि स्ट्रागोला जोंनि मेम'रि जोंनि हिस्ट्रि बाट द प्रेजेन्ट जेनेरेसन दे हेभ टु स्ट्रागल इन द फिउचार फैगौ फिउचारावसो बिथांमोना स्ट्रागल खालामनांगोन दा फिउचारिस्टिक आइडियालजिजों लानानै समाजखौ दैदेनलांनो हायोबासो समाजा जौगाखां जानो हायो आं बेखौनो खावलायबाय दिनैनि बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव आरो गोबां बाथ्रा बुंला गाबोनबो समफोरबो हाबाफारि दं दाबो नेक्स्टआव जालांबाय थागोन जे दिनै बे डिमाकुसियाव जि जथुम्मा जादों बे जिबादि मोनसे आब्रुथिनि बाथ्रा डिसिप्लिनखौ नुनो मोनदों मोनसे जारिमिनारि जथुम्मा जालांथोंसै आं बेखौबो खावलायगोन थांनाय तामुलपुराव
जोङो रामनाथ क'विन्द भारतनि प्रधान मन्त्रिया जेला फैदोंमोन अब्ला मोनसे जोङो केम्पेइन लादोंमोन बे केम्पेइना जाबाय जानाय आदारखौ जों आद्रि खालामनो नाङा जानाय आदारखौ जानला मोनला आद्रि गारलानायनि हेंथायै मोनसे सजागता एबा माने एवारनेस प्रग्राम एबा केम्पेइन लादोंमोन तो मालाय देशाव बे आयेन जाबाय जानायखौ गारलानो मोना जेसेबां नांगौ एसेबांल' लानानै जानांगौ रानना होनायावनो मोनसे गन्डगोल जायो जेसेबां जानो हायो बिनि बारा रानना होनानै ओंखामफ्रा गारलाबायो दा बेवहाय मोनसे केम्पेइन लानाय जादोंमोन नुनो मोन्दोंमोन तामुलपुराव बांसिन मानसियानो ओंखाम आद्रि गारलाबायाखै दा दिनैहाय मोनसे सजागता नांगौ मोनफ्रोमबो जथुम्माया मोनसे समाजनो मोजां मेसेज लांनो हायोबा मोजां बे साब सिखुननि मोनसे सजागता केम्पेइन लानो हायो लोगोसेनो ड्राग्सनि एगेन्स्टआव मोनसे केम्पेइन लानो हायो दा समाजाव जिखिनि बिथिंखौ जा फोसाबनांगौ दं होननानै सानो बे बिथिं आरो आयदाफोरखौ लानानै बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो जथुम्माया मोनसे केम्पेइन लांबाय थायोबा समाजाव गिदिर सोलायनाय लाबोगोन फैगोन होननानै आं सानो एसेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं बाहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों